खाथियाव दङ जोङो फंबाय आंगोनि अनजाथाव नबन नार्जारिखौ जोङो जौस्रां फारसे बरना लाबोनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानै होनांगौ नबजित नार्जारिनिसिम बिग क्लेप बिमा नङा होमबा जों गिबि गिबियावनो गांसे आर'नाइजों नबजित नार्जारिनिखौ जों बरनानै लाग्रोबाय लोगोसे बिमा आर'नाइ दङ बिमा दङ फैदो बिथांनिसिम मोनसे ममेन्टाम जोङो होनो नागिरदों बे ममेन्टामखौ आजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय बेगें गैयै मोसानाय नबजित नार्जारिनिसिम नबजित नार्जारि फंबायखौ जोङो जों बे बुब्लियाव मोननो हानानै जोबोद गोजोनबाय दिनैनि बे मेन अफ द इयार बान्था गथायनाय हाबाफारि बे बान्था गथायनाय हाबाफारिखौ दैदेननायनि हाबाफारिखौ लानो थाखाय इंखं फेमिलिनि बिगोमा बिथां राजेन बसुमतारीखौ मासि आजावनो गुरै खावलायनाय जाहैबाय दान्दिसे उनावनो जोङो बेनि उनाव जौस्रां फारसे आगान सुरबोनो थाखाय आङो गुरै खावलायनो नागिरदों फादार खलमदाय स्वामी बिथांखौबो जौस्रां फारसे सिगां बोनो थाखाय खावलायबाय पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'रिया सारखौबो जौस्रां फारसे आगान सुरबोनो खावलायनाय जाहैबाय लोगोसे खैफोदनि आफोदनि अराय सुंथाग्रा बर' समाजनि दैदेनगिरि राजेन्द्रनाथ बर' बिथांखौबो जौस्रां फारसे आगान सुरबोनो खावलायबाय लोगोसेयै आगुनि MLA मानगोनां कमल सिंह नार्जारि सारनि बिथांखौबो जौस्रां फारसे आगान सुरबोनो खावलायनाय जाहैबाय लोगोसेयै बिनि उनावनो जों बरायनानै लाबोनो सानदों 2022 मायथाइनि इंखं अलिम्पियाडनि बानजायनायाव मेन अफ द इयार बान्था आवथायनो हानाय मानगोनां बिथां नवीन चन्द्र मण्डलखौ जौस्रां फारसे आगान सुरनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नवीन चन्द्र मण्डल आलिपुरदुवार साथाली गामियाव दक्षिण साथाली गामियाव बिथांनि जोनोम फैयै फैयै बिथाङा दिनै 80 बोसोराव आगान सुरफैबाय 1942 मायथाइयावनो जोनोम मोननानै दिनैसिम बिथाङा जोंनि गेजेराव दङ जाय बान्थाखौ दिनै जों होनायनि खाबुखौ मोनदों जोंनि भारत सरकारनि सासे गेदेमा आर्किटेक्ट मख'नो नांगोन बिथाङा गोबां बिबान रुजुननानै जौगा फारसे भारत सरकारनि सोरखारि बिबान रुजुननानै बिथाङा खामानि मावबोनानै जाफुंसार जाबोनो हानाय सासे आर्किटेक्ट सिनियर आर्किटेक्ट Chief Architect and Additional Director General of CPWD Gov of India सिम बिथाङा प्रमोशन जालांनो हादोंमोन जायखौ भारत सरकारनि गेदेरसिन जौसिन
मासिखौ बिथाङा आवथायनानै साख्रिनि बिबानखौ आवथायनो हादोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा आफगानिस्तानाव थांनानै आर्किटेक्ट महरै बोसोरथाम साख्रि मावहैनानै गासिबो आफगानिस्ताननि दाफुंनाय हाबाफारिखौ बिथाङा महर होनो हादोंमोन। लोगोसे जोंनि नागालेण्ड सा सानजा भारतनि माखासे टाउन सोहोर बेंक अफिसार्सफोरनि मन्थ्रिफोरनि गासैबो न' बां लुनायनि जिखिनि महर होनाय न' बां लुनायनि आर्किटेक्टखौ बिथां नबीन चन्द्र मण्डला दाफुंनो हादोंमोन। बिनि अनगायैबो जोङो मोननो हादों बिथांखौ बिथाङा सासे बर' हारि अनसायग्रा बर' हारि सिबिसुला बर' हारि राव थुनलाइनि खामानि मावनानै दिनैसिम थांनानै थानाय बिथाङा सोनाब बेंगलाव बर' रावखौ फोजाखांनो फोजौनो फेदेरनो थाखाय आलिपुर दुवारजों लोब्बा लाखिनानै मोनथाम जिल्लायाव गुदि प्राइमारियाव 138 एलपि स्कुलाव बर' साबजेक्ट लेंगुवेज इन्ट्रडिउस खालामनानै बर' रावखौ फेहेरनो थाखाय बिथाङा खामानि मावबोगासिनो दासिमबो दङ। बेजों लोगोसे बिथाङा सासे धोरोम सिबिसुला जोंनि नैबे क'क्राझारनि बाथौ थानसालि बागानसालिनि बाथौ थानसालिनि महरखौबो बिथाङा आर्किटेक्ट गावनि आर्किटेक्टजों जोंनो महर होनानै दिन्थिनो हादों। लोगोसेयै उल्टाफानिनि जि बाथौ थानसालि मुंदांखा बाथौ थानसालि बिथांखौबो बिथाङा गावनि आर्किटेक्टजों बे बाथौ थानसालिखौ महर होनो हादों। आरो मुंख'नो हायै बिथांनि कन्ट्रिबिउसना जोंनि गेजेराव दङ। जाय बिहोमाखौ लानानै जोङो इंखं वेलफेयार ससाइटिया गोबां गोग्गानाय मोनदों आरो बिथिंनिफ्राय जों सिबिथायखौ मोनदों। दिनै बेखायनो दिनै बे गोथार सानाव सानसारि बड'लेण्ड इंखं 19थि जोनोम सानाव बिथांनो बे 2022 मायथाइनि मेन अफ द बान्थाखौ होनो मोननानै जों गोजोनबाय। जों दिनै बे बान्थाखौ होनो थाखाय जोङो आखायाव लाबाय। बेनि सिगाङावनो जोङो 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो गुरै खावलायगोन। गिबियावनो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाजर सारखौ 5 एबा 10 मिनिटनि गेजेराव सुंद' गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। खुलुमबाय। दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ' हलाव बान्था गथायनायनि जा हाबाफारि बेयाव आंखौ सुंद' बिबुंथि होनायनि थाखाय खाबु होदों। आं सुंद'यैनो बिबुंथि लाखिगोन। दिनै बान्था आवथायगिरि मेन अफ द इयार 2022 मुस्रि मानगोनां नबीन चन्द्र मण्डल बिथाङा बे बेसेन गोसा बान्थाखौ आवथायनो हादों। आरो दिनै जों दान्दिसेनि थाखायब्लाबो बिथांजों लोगो मोनलायनायनि थाखाय थारैनो गोजोननाय मोनदों। बिथाङा सासे आर्किटेक्ट होननानै सिनायथि होलांबाय। एंकर बिथाङा फोसावगिरि बिथाङा आरो सासे समाज सिबियारि बर' राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनायाव रिटायार जानायनि उननिफ्रायनो बिथाङा नांथाबनानै दं। आं दिनैसिम बाथौ आफादनि खामानि लानानै बेंगलाव थांफ्लायबाय थानाय जायो आरो बिथांखौ लोगो मोनहैयो। समाजनि जायखिजाया हाबा बर' थुनलाइ आफादनि मेल मिटिङावबो बिथांखौ लोगो मोननाय जायो। आरो बेबायदियैनो जोंनि क'क्राझार बागानसालियाव
सेंट्रल गभर्नमेंटनिफ्राय जों जेब्ला राङारि मदद मोनबाय जों बिथांजों जगाजग खालामबाय जे बेबायदि नोंथांनि आखाइजोंनो डिजाइन नोंथांनि आखाइजोंनो प्लान एस्टिमेट गासैबो बानायनानै जोंखौ हेफाजाब होनांगौ बिथाङा गोरलैयैनो आजावनानै लादों मावबाय खामानिया मावै मावै दा 95% आवगायबाय फिनिशिं दङ बुंनो थाङोब्ला कालार होनांगौ रं होनांगौ आरो बेयाव जोंनि बाथौ गुरुजोफोरनि पजिशना सोरनिया बबाव बेफोरखौ जोङो गासैबो थिक थाक खालामबाय मिजिं थिदों बे थानसालिखौ सेंट्रेल मिनिस्टार सोरबा सासेनि आखाइजों जों बेखेवहोनो थाखाय थिरांथा लादों बेयो फैगौ गोथार बाथौ साननि गोथार मंगलबार खालारखौ थि खालामनानै जों लाखाबाय आरो बे मोगथां महर मोनगोन बोराइ बाथौआ जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों मिजिं थिदों बेबायदिनो बिथाङा आर्किटेक्ट हिसाबै खामानि मावनाय उल्था पानिनि जा बाथौसालि बेखौथ' बेखेवबायानो बेसेबांबा कौटिनि बाथौसालि बेबो आरो बिथाङा मावबावदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बिसमुनि होननाय जायगायाव नेशनेल हाइरड खाथियाव बे बाथौ थानसालिया बेखौ आगुनि चिफ हाग्रामा महिलारिया रां रुफा होनानै मदद होनायजों बे खामानिया मावगासिनो दङ बे एसे गेदेर खामानिखौ बिथां नवीन चन्द्र मण्डलनि जा हेफाजाब मदद बेजों मोगथां महर मोनगोन बोराइ बाथौआबो बेयाव जोंखौ जेरैखि जाया हेफाजाब मदद हरदों बिनि थाखाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव खर' गंग्लायै जों रायखांनांगौ जायो दिनै बे मेन अफ दा इयार 2022 बे बान्थाखौ मोननो हानाय आवथायनो हानाय नवीन चन्द्र मण्डलनि जिउआ गोलाव जाथों आरोबाव बेबायदिनो बिहोमा होनो हाथों बिथाङा जोंनो गोहो बोलो थुलुंगा सारस्रिथों आरोबाव बेनिख्रुइ हयथ' देरसिन बान्था बिथाङा आरो मोननांगौ दं होननानै आं मिजिंथियो आरो बिथांखौ गोरबो सिंनि साबायखर बावनानै आंनि बे बेखेवगिरिनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेसेन गोसा बिबुंथि फोरमायलांनायनि थाखाय पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा बान्था गथायनाय हाबाफारि बे बान्था गथायनाय हाबाफारिखौ दैदेननो थाखाय कमलाकान्त बसुमतारी बिथांखौ आङो गुरैयै खावलायबाय सिगां फारसे सिगांबोनांगौ बिथाङानो जाबाय नवीन चन्द्र मण्डल दा मान बिलाइखौ दा बिथांनिसिम गांसे मान बिलाइ जोङो सुजुदों फंनैसो रावजों जों सुजुनाय बे मान बिलाइखौ फरायथिनानै होनो थाखाय आङो इंखं वेलफेयार ससाइटिनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त बसुमतारी बिथांखौ गुरैयै खावलायबाय आङो जोंनि जे माननि सार्टिफिकेट गथायनाय मानव गेदेर मुस्रि नवीन चन्द्र मण्डलनो देग्लायनि जि मेन अफ दा इयार 2022 बेखौ आङो फरायनानै खोनासंहोनोसै बे जाबाय द इंखं वेलफेयार ससाइटि confers its Man of the Year 2022 award to Mr. Navin Chandra Mandal for his great contribution to the country
and lifelong service to Mes Bodo community. Thank you very much. President Rajan Bosumtari, Secretary Kamalakanta Bosumtari. Thank you. साबायखर थाबाय बिग क्लेप आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय लोगोसे गंसे ममेन्ट जोङो सुजुदों बेखौबो गथायना होनो थाखाय गुरै खावलाय बेखौ गथायना होगोन बर' समाजनि आफादगिरि राजेन्द्रनाथ बर' बिथाङा आखाइ खबनानै होनांगौ बिग क्लेप लोगोसेयै इंखं अलिफा ससाइटिनिफ्राय मोनसे राङारि मान होनाय जायो बे रांनि बेसेनानो जादों 25,000 रां बेखौबो बिथां इंखं अलिफानि प्रेसिडेन्ट राजेन बसुमतारिया गथायनाय बुब्लिखौ जोङो सिगां फारसे आवगायबाय साबायखर बावबाय जोंनि बे मोजोमसे मान होनायखौ आजावनायनि थाखाय बेजों लोगोसे बिथां बे बोसोराव मेन अफ द इयार बान्था आवथायनो हानाय बिथां नवीन चन्द्र मण्डलनि फंनैसो फिलिंस जोङो मिथिनो लुबैदों बे फिलिंसखौ फोरमायना होनो थाखाय आङो बान्था आवथायगिरि नवीन चन्द्र मण्डल बिथांखौ आङो गुरैयै खावलायबाय दिनैनि बे मेलनि मासिगिरि राजेन बसुमतारी बिथां आरो बेयाव फैनाय गाहाय आलासि महरै फादार कुलन्दाय स्वामी प्रिभियास रिसिपिएन्ट अफ दिस मैन अफ द इयार एवार्ड बिथांखौ आरो सफैनाय डॉक्टर मंगल सिंह हाजरी बिथां आरो जोंनि दुलाराय बर' समाजनि आफादगिरि श्री राजेन्द्रनाथ बर' बिथां आरो जोंनि गेजेराव दङ कमल सिंह नार्जारि बिथां आरो आंजों लोगोसे फैनाय जोंनिनो बेंगलनि दुलाराय बर' समाजनि लेङाइ आफादगिरि आनन्द नार्जारि बिथां आरो गोबांथार बेवहाय गेस्टफोर फैदों आरो रायजो राजाफोर आं गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गोसोनि गोजोननायखौहाय नोंसोरनो बावहरग्रोबाय दा दिनैनि बे आंनो जे बान्था होबाय आंखौ सन्मान होबाय बेनि थाखाय आं गिबियावनो दिनैनि बे इंखं वेलफेयार एसोसिएशननि मावथिफोरखौ आं बयखौबो गोसो गोरबोजों धन्यबाद होयो थेंक इउ होनना बुङो दा आं सासे सोनाब बेंगलनि मानसि आंनि जोनोमा जादोंमोन 1942 सनाव बे समावहाय बेंगलनि गामिया हाग्रा बंग्रा लागामोन बिनि मोनसे गामि अजाना गामि बे गामियावनो आंनो जोनोम लादों आरो बे गामियावहाय माने बड'फ्राथ' बयबो कृषकानो जाबायमोन आरोखि काल्टिभेटर सिम्पल काल्टिभेटरमोन बे फेमिलियाव आंनि जोनोम जादों तबे जोंनि बंस'आ खिन्थु नायनो थांब्ला गेदेर बंस'मोन जोंनि चमफ्रामारि बंस' दा बे चमफ्रामारि बंस'आ माबोरै मण्डल जाखो बिनिबो मोनसे हिस्ट्रि दं
बेखौ दिनै आं दा रायथ'नो सानलिया आरो आंनि आफाया सासे लेखा गोरों मानसिमोन बे समावनि बिथाङा मेट्रिकुलेटमोन बिथाङा मेट्रिकुलेट जान पास खालामनो हादोंमोन बेसे बयसब्लाबो आरो सम्भबत जोंनि सोनाब बेंगलाव प्रथम मेट्रिकुलेट बिथाङानो आंनि आफायानो जादोंमोन तो बिनि थाखाय जोंनि आफायाबो लेखाफोरावहाय मजेन जोंखौहाय जर होदोंमोन दा जोंबो गोबांनि बिदा बिनानावफोर जोंहा 12 जन बिदा बिनानाव दंमोन दा लासैनो गोमालांजोबबाय दङ दाबोनो जों दङ दा बेयावहाय दा जों आंनि आदायाबो सासे लेखा फरायबो प्रफेसर जादोंमोन बङाइगाव कलेजावहाय बिथाङा प्रथम बहायबो बिथाङा अध्यापक जानो हादोंमोन दा बङाइगावनिफ्राय गोजानथार असुबिदा दंमोन बे समाव जाथायातनि बेखौ नागारनानै जे स्कुलाव बे फरायदोंमोन मेकुलियाम स्कुल जोंबो बे स्कुलनिफ्राय फोरोंदों आंबो गामिनि प्राइमारि स्कुलाव फरायनानै बोसोरब्रै फरायनानै जों हाई स्कुलाव बे मेकुलियाम स्कुलावनो फरायफैदों आदायाबो बिनिफ्राय स्कुलनिफ्राय पास जादों बे स्कुलावनो मावगासिनो दङ दा बेबो रिटायार जाबाय आरो आंनि बे स्पेशल इन्टारेस्टआ दंमोन जाहाथे आं सासे आर्किटेक्ट जानो हायो बेखौ आं कलेज फरायनाय समावनो सानदोंमोन गोसोजों गोसो तबे आंनि एसेग्राब नलेज गैयामोन गामिनि मानसि जाबाय बबे आरियावहाय माहाय आर्किटेक्चार फोरोङो बेफोरखौबो मिथियामोन दा एनिवे आं भाग्यक्रमे बोरैबा दिल्लीयाव थांनानैहाय इन्डियानि बेस्ट आर्किटेक्चार कलेज प्रिमियार कलेज होनना बुङो बेखौहाय बेयाव एडमिसन मोनहैदों आरो बिनिफ्राय आं आर्किटेक्चाराव ग्रेजुवेट जादों आर्किटेक्चाराव ग्रेजुवेट जानानैबो फिर आरो बे समावहाय बादा पोस्ट ग्रेजुवेट कर्स गैखायामोन दा आं बेयावहाय कलकातानिफ्राय बेंगल इन्जिनियारिं कलेजावहाय बेयावहाय पोस्ट ग्रेजुवेट कर्स दंमोन टाउन एन्ड रिजनल प्लानिं होननानै बेखौबो खालामदों आङो आरो परे आं नेदारलेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय फेल'शिप मोननानैहाय आं हलेण्डआव थांनानैबो फरायदोंमोन बेयावहाय आं हाउजिं प्लानिं बिल्डिंखौहाय पोस्ट ग्रेजुवेट डिप्ल'मा कर्स बेखौ खालामनानै फैदों फैनानै आंबो गभर्नमेन्टआव साख्रि मोनबाय गभर्नमेन्टआव साख्रि मावगासिनो थाबाय दा गभर्नमेन्टआव साख्रि मावनाय समावबो आंनो बिभिन्न धरननि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खामानि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेथ'ग्रा खामानि दं बेखौहाय जोंनि बे CPWD प्रिमियार कनस्ट्राक्सन एजेन्सि बियो गभर्नमेन्टनि बेयाव मावनानै दा 2002आव आं बिनिफ्राय रिटायार जादों दा बेयाव मावनाय समावबो आं अनेक मावदों खामानिया आं बेफोरखौ बुंनो थांले आं मोनसे मोननै बुंनि बेयावहाय आंनि खामानिया हमेशा मोनसे चेलेन्जिं बायदि एटिट्युड थायोमोन आंनि खामानि मावनायावहाय आरो गेदेर खामानिथ' जाखाबाय चेलेन्जिं गोरलै खामानिखौबो आं चेलेन्जिंजों मावोमोन दा बेयावहाय सायख'नो थांब्ला आं अरुणाचल प्रदेशनि बेयावबो आं थांदोंमोन आं जिहेतु सासे टाउन रिजनल प्लानिंबो डिग्री दंमोन ओंखायनो आं प्लानिंखौ खामानिखौ मोजाङै बुजियोमोन दा बेयावहाय बे निउ इटानगर टाउनशिप राजधानी अरुणाचल प्रदेशनि राजधानी बेखौ आं बानायना
समनिफ्रायनो बेयावनो डिसाइड जानाय नेक्स्ट इयारनि नेक्स्ट जे एशियान गेम्स बबे देश बानायनाय दा जोंनिबो बे हिसाबै इन्डिया गभर्नमेन्टबो 8 बोसोर समय मोनना किन्तु दा बेयावहाय थाङै मोनबो डिसिसन जायाखिसै जानाय ना जाया खालामनाय खालामनो हानाय ना हाया ओरैबायदि जानानै लास्टआवहाय बे समावनि प्रधान मन्त्रि इन्दिरा गान्धी डिसाइड खालामबाय जे जाथारनांगौ बेखौ खालामनांगौ होननानै अब्ला जोंनि आखायावहाय जास्ट 2 बोसोरबानो समय दंमोन दा 8 बोसोरनि खामानिखौहाय 2 बोसोरजों बानायनाया बे खम खोथा नङा दा बेयावहाय माबोरै जों बानायनो हाखो बेबो बिराद मोनसे चिन्ता दर आर्किटेक्चारनि बेवहाय अनेक कारामति दङ माबोरै जों बेखौहाय बानायनो हाखो एसेबां जोंनि खामानिखौ माने इनफेक्ट माने 18 मासावनो जों बेखौहाय बानायनो हादों बाकी आरो 4-6 मास अर्गानाइजिं कमिटि दङ बिसोरनो नागारना होनांगौ माने बानायना हरनांगौ बिसोरनिफ्रायनो माबोरै अर्गानाइज खालामनाय बेखौ नायो काजि जोंनि आखायाव जों मथा मथि माने 18 मान्थ्सआवहायनो जों डिजाइनबो खालामनांगौ आरो कनस्ट्राक्सनखौबो कमप्लिट खालामनांगौ दा जाय हक बे जिनिसखौ जों मोजाङै खालामनो हादों आरो बेयावहाय बे एशियान गेम्सआवहाय प्रथम अनेक गोदान जिनिस हाबफैया बे जाबाय मोनसे जिनिसा हराव गेलेनायनि फुटबल माने फ्लाड लाइटनाव गेलेनाय दा फ्लाड लाइटिं माबोरै खालामनांगौ बेबो मोनसे बिराद खामानि दंमोन आरो बेवहाय जोंनि भारतनावहाय इन्डियाआवहाय बे समावहाय रानिं ट्रेकआ सिन्डार ट्रेकमोन कोनो टार्टन ट्रेक गैयामोन माने सिन्थेटिक ट्रेक गैयामोन बेनो बे एशियान गेम्सआवनो फार्स्ट जों टार्टन ट्रेक लागायदों बाहेरानिफ्राय लाबोनानै इंलेन्डनिफ्राय लाबोनानै टार्टनखौ बुले खालामनानैहाय रानिं ट्रेक बानायदोंना दा बेबायदिनो अनेक बड़ चेलेन्जिं खामानिमोन बे चेलेन्जिं खामानिफोरखौ जों मावनो हादों ए रखम दा बेबायदि खामानियाव आं आफगानिस्तानावबो चान्स मोनदोंमोन आफगानिस्तानावहाय इन्डियान एक्सपार्ट होनना बुङो बेखौहाय आईटेक एक्सपार्ट बोलगोन इन्डियान टेक्निकल एन्ड इकनमिक क'पारेसननि एक्सपार्ट जानानै आं बेखौहाय थिनहरदोंमोन आफगानिस्तानाव दा बेयावहाय मोनसे खोथा दङ बेयावबो बुंनो जाखान्थे बानायनो होदोंमोन बेखौहाय निउ एन्ड रिनिउएबल एनार्जि रिसार्च सेन्टार दा बेखौहाय जे जों जे नर्माली बिल्डिंआवहाय कनभेनसनेल एनार्जि इउज खालामो कनभेनसनेल एनार्जि माने इलेक्ट्रिसिटि इउज खालामो दा जोंनि बे इलेक्ट्रिसिटि इउजआ आफगानिस्तानाव मा जायो होनब्ला जे हाइड्र' इलेक्ट्रिक्स दङ आफगानिस्ताननो हाइड्र' इलेक्ट्रिकजों साप्लाइ जायो इलेक्ट्रिसिटि किन्तु विन्टारावहाय बे मोनसे लेकनिफ्राय जे दैया माने बेखौ हगारनानै जे टारबाइन फिदिंनानैहाय जे इलेक्ट्रिसिटि तैरि खालामो हाइड्र' इलेक्ट्रिक्सआव दा बेयावहाय बियो विन्टारावहाय बे लेकआ फ्रिज जायो माने जमायनानै बरफ जाजोबो होमब्ला कोनो टारबाइनबो गिदिंले इलेक्ट्रिसिटिया साप्लाइ गैला बेबायदि समय सफैयो आं थांनाय समाव बे समाव रासियानफोर दंमोन बिसोरो गेदेर डिजेल जेनेरेटिं सेट बानायजोबो बिनि थाखायनो दा बिनि थाखायहाय बेबायदि प्रजेक्टबो ओंखारदोंमोन बे प्रजेक्टआ जाहाथे माबोरै बानायनाय माने सलार एनार्जि इउज खालामनो आरोखि नन कनभेनसनेल एनार्जि इउज खालामनांगौ बे बिल्डिंआव माबोरै नन कनभेनसनेल एनार्जिखौ इउज खालामनांगौ आरो बेखौहाय बानायनानैहाय इउनाइटेड नेशननि जों होदों इउनाइटेड नेशना बेखौ प्रचुर माने एप्रिसियेट खालामनानै गावसोरनि थाखा हरनानै बेखौ बानायो दा बेखौबो जों आङो बेवहाय बोसोरथामसिम थानानैहाय बे खामानिखौ मावबोनो हादों गुबुन बिल्डिं दा बानाया आरो बेबो मोनसे बिराद खामानि चेलेन्जिं खामानिमोन दा बेबायदियाव थानानै थायो आं दा रिटायार जाबाय 2002आवहाय रिटायार जानानै दा आं सानबाय आर्किटेक्चारा गोबां खामानि मावखाबाय सरकारनिबो बेसरकारबो प्राइभेटबो ओरैनो गभर्नमेन्ट गारिफोरखौहाय हाथ'संख्रि होनानै नागारनायसै होननानैहाय आं सानबाय आं एसे समाजनि खामानिखौ मावजोबो आरो दा गामियाव फैफिननानैहाय आं बे समाव जोङो साहित्य सभा होनानै अर्गानाइजेसन मोनसे दंमोन दा आं बेखौ साहित्य सभायाव जइन खालामासै साहित्य सभायावबो अनेक खामानि मावासै जे बेयावबो आं प्रेसिडेन्ट दंमोन 6 बोसोर प्रेसिडेन्ट टार्म जानानैहाय मावगासिनो दंमोन बड'फोरनि जोंनिखौहाय माबोरै
डेभेलप खालामनाय ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट एबं गावनि मातृभाषा माने बड' बिमानि रावखौ माबोरै बासायना दोननांगौ माबोरै माने खालामब्ला बेखौ बासायना दोननो हानाय अब्लासो बर' हारियाबो बासिना थानाय बेखौ सानलायनानैहाय जों एक्सन लादोंमोन अनेक सरकारजोंबो रायज्लायदोंमन किन्तु आंनि टेन्युरा कमप्लिट जाना थांबाय किन्तु जिनिसा जायाखिसै जाहां जायो जाया बिनि उनावहाय आं दुलाराय बर' समाजावहाय लोगो मोनबाय समाजनि खामानिखौ बेंगलावबो आं मोनसे बिदिनो मोनसे दुलाराय बर' समाज पश्चिम बंग दानानैहाय बेखौ जों बे खामानिखौ मावासै दा बे समाव आं सानबाय जोंनियाथ' भाषाखौ बासायना दोनथारनांगौ जाबाय दा सरकारा आं गावबो 10 बोसोर मावबाय साहित्य सभायाव मोनबो जायाखिसै आंनि सिगाङावबो प्रिडिसेसरफ्रा आरो 10 बोसोर मावलांबाय मोनबो जायाखिसै आरो ए समावहाय दासिम न'खरावबो खालि बांलाबा रायज्लायसै माने बांगालि जाजोबनायसै बड'फ्राखौ रोंनाय गैला बावनाय गैला होननानै दा आं साननायाव मिटिं खालामनानैहाय मोनसे जेनेरेल कनसेन्सास मोनबाय जे ना सरकारा माला जायो खालामदोंसै जों सुरु खालामजेनदों खारन जोंहा बै गैजाया टिचार गैजाया इनफ्रास्ट्राक्चार गैजाया स्कुल गैजाया दा माबोरै जों फोरोंखो दा बेयावहाय जों बेखौनो नाजावनानै थेवब्लाबो चेलेन्जिं खामानि बे माने जों बेखौ सुरु खालामजेनासै सुरु खालामजेनना जों आसामजों जोंनि बर' समाजनि आफादगिरि बिथांजों रायज्लायनानै बिनि लोगोसे ओमफ्राय बेवहायनो बर' राइटार्स एकाडेमिनिफ्राय रायज्लायनानै बहि पत्र बे बेफार खालामनानै रायज्लायनानै जों खामानिखौ नाखाय लाबाय आरो बिटिसिनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्सबो किसु मोननो हाबाय दा बेयावहाय जों दा बे समावहाय 138टा स्कुलाव बर' रावखौ प्राइमारि लेभेलाव फोरोंनो हादों दा बेवहाय जोंनि 138टा टिचारबो दङ बियो मोनथाम डिस्ट्रिक्टआवबो अबश्य आरो गोबां स्कुल दङ बेखौ जों फोरोंनो हायाखै दा जों 138टा स्कुलाव फोरोङो बेवहाय आलिपुरदुवार जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट आरो दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बे मोनथाम डिस्ट्रिक्टबा नाथाय बेयावबो गोबां स्कुला बाद थांदों आरो कुचबिहार डिस्ट्रिक्टखौ जों लानो हायाखै आरो बे दिनाजपुर डिस्ट्रिक्टखौ जों लानो हायाखै दा बेयावबो गोबां स्कुल दंमोन किन्तु दा बे 7 बोसोर सोलिदों बे समावहाय दा 7 बोसोरावबो जों सरकारा बेखौ मानिना लायाखै दासिम जों सरकारजोंनो मेम'रेन्डाम होगासिनो होदों मेम'रेन्डामखौ जों होबाय थाबाय अन्तत मुख्यमन्त्रिना अनेक बार बहु जायगा होबाय दा बेबायदिनो दा सोलिगासिनो दङ मेम'रेन्डाम लिरगासिनो दङ गत बोसोर जोंनि जे शिक्षा मन्त्रि पार्थ चेटार्जी बिथाङाखौ जों खावलायनानै लिंदोंमोन जोंनि जे एनुवेल फांसन कनफारेन्सखौनो कलकातायाव थांनानै खालामहैदोंमोन बेखौबो हांख्रायदोंमोन आं बेजों पार्सनेलि खालामना बुङा बिथाङा एग्रिबो जाया जे बेखौ होजेननायसै आलिपुरदुवारनिफ्राय सुरु खालामनायसै होनना बुङा बा नखानि जोंनि फांसनाव फैनानै घोषणा खालामनाय बायदि खोथा जादोंमोन किन्तु मा जाखो जोंनिनो दुर्भाग्य बिथाङा सफैयाखिसै दालाय माने आरो बेबायदि अबस्था थांफिनबाय दा शिक्षा मन्त्रिबो बदलायफिनबाय दा जों हमफिननांगौ दा आं एसे बुंनानैहाय आरो गासिबो इंखं वेलफेयार ससाइटिखौ आंखौहाय बे सन्मान होबाय आरो बिनि थाखाय आं आरो गासिबो बिथांफोरखौ साबायखर बावबाय आरो बयखौबो आंनि गोजोननायखौ आरो गासिबो बयखौबो खुलुमनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोबोर गोजोननाय होबाय मेन अफ द इयार 2022 मुस्रि नबेन चन्द्र मण्डल बिथांनिसिम बिथाङा इंखं वेलफेयार ससाइटिनि बोसोरनि सुबुं बान्थाखौ नाजावबाय आरो जोंनो मोनसे थुलुंगाखां होबाय जे बिथाङा जिउआव गोबांथार खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि इंखं वेलफेयार ससाइटिनि बान्थाखौ मोननो हादों आरो बिथाङा जोंनि बान्थाखौ नाजावफैनायनि थाखाय जोंनि इयुन जोलैनो मोनसे थुलुंगाखांनायनि मोनसे परिबेस लाबोनो हाबाय होनना जों आसा खालामबाय दा समाव जोङो उननि हाबाफारि फारसे आवगायलांनि बे जाबाय जे इंखं फोलेराव जाय बिथांमोना हाबा मावफुगासिनो दङ जों बिथांमोनखौ साफा सिनायथि होनो नागिरदों आङो खावलायबाय इंखं फोलेरनि गासै मावफारिया बिथांमोनखौ हांख्रायनाय लोगो जौसाङाव नुजाफैनो थाखाय
गिबियावनो गलाब बसुमतारी मेनेजिं एडिटर बिथांखौ जौसां फारसे हांख्रायहरदों गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय गलाब बसुमतारी बिथाङा इंखं खौरांलाइ जागायजेन समनिफ्रायनो खामानियाव नांथाबनानै दङ आरो दासिम बिथाङा मेनेजिं एडिटरसिम सफैबाय बेनि उनाव फोजोंसार बसुमतारी एजुकेटिभ एडिटर सानस्रि बड'लेण्ड इंखं फोजोंसार बसुमतारी बिथाङा बेस्थ' बिनि उनाव दङ रिंकु बसुमतारी बिथाङा एजुकेटिभ एडिटर बिथाङा गांनै खौरांलाइयाव खामानि मावगासिनो दङ सानस्रि बड'लेण्ड इंखं आरो दि बड'लेण्ड एक्सप्रेस बिनि उनाव बिजुलि नार्जारी साब एडिटर बिथाङाबो बेस्थ' बिनि उनाव जोंमा गयारी साब एडिटर बिनि उनाव आजुलि बर' माम्बार फै बिजुलि नार्जारी थाब फै बिजुलि नार्जारी बिथाङा साब एडिटर आजुलि बर' फैया नामा बहा दं आजुलियालाय दैजि ब्रह्म साब एडिटर सानसुमा बसुमतारी बेनि उनाव सदानन्द दैमारी बेनि उनाव मिन्टु बर्मन फैया नामा बेनि उनाव सोरां ब्रह्म बेनि उनाव सोरां ब्रह्मनि उनाव राहुल बसुमतारी मिन्टु फैबायना मिन्टु बर्मन प्रडाक्शन मेनेजार फोजोंसार बसुमतारी एजुकेटिभ एडिटर बिनि उनाव दङ बिरखां बसुमतारी एकाउन्टेन्ट बिरखां त्रिदिप बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट बिनि उनाव जयन्त दास इलेक्ट्रिसियान अरायसोरां ब्रह्म रिसेपसनिस्ट अरायसोरां मा जादों कनसलाय बिनिफ्राय मिल्खा सिं बर' ड्राइभार आरो सासे दं अनजिमा बर' मेनेजार गैया आच्छा दानिया इंखं टेलिभिजननि जाय मावफारिया बिथांखौ हांख्रायहरनो नागिरदों प्रनय दैमारी ग्राफिक डिजाइनार प्रनय दैमारी बहा थाखा बिथाङा बेस्थ'मोन सिङाव प्रनय दैमारी बिथाङा एडिटर एन्ड ग्राफिक डिजाइनार लिरगिरिबो खुलुमहरदो मिथिंगा बसुमतारी एसिस्टेन्ट एडिटर मिथिंगा गैया नामा सिङाव लाइभ टेलिकास्टआव दङ बिथाङा ललिता गयारी एंकर निउज रिडार
बेनि उनाव मिथिका नार्जारि निउज रिडार बेनि उनाव चक्र बर' केमेरामेन चक्र बर' गैया आच्छा बिथांमोनानो जाहैबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिसन आरो सानसे बड'लेण्ड इंखंनि मावफारियामोन बिथांमोननि जोबोद खस्थ' खालामनानै मावनायनि थाखाय सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइया सानफ्रोमबो नुजागासिनो दङ आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गेजेरजों निउस कभारेजआ जागासिनो दङ बयनिसिमबो आङो हामलायनाय होबाय आरो बयखौबो उन समसिम गावसोरनि डिउटिखौ मोजाङै मावलांबाय थानो थाखाय खावलायबाय गोजोन्थों बिगोमाखौबो खेबसे एसे सारियाव गसंनो खावलायनाय जाबाय बिथांमोननिनो बिगोमा राजेन बसुमतारी बे फट'ल'सन इंखं फेमिलि माजत बिएड कलेजनिसो आबेना बिएड कलेजनि इंखं फेमिलिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दान्दिसे सम जोंनो सिनायथि होनायनि थाखाय फैयै फैयै जोंनि हाबाफारिया जोबनायनि फारसे आगान सुरदों जोबनायनि सिगां सिगां सेरेन्जा दामनायनि देंखोनि गुथालजों खोनासंगोन थाग थियारि जानानै थानायनि थाखाय आङो गुरै खावलायबाय दा बिनि सिगां सिगां आङो 5 मिनिट गावनि फिलिंसखौ दिनैनि बे बुब्लियाव जोंनिसिम बावनो थाखाय आङो खावलायनो सानदों गिबि गिबियावनो हाबायावबो बर' समाज हिन्जाव खारसननायावबो बर' समाज गथ' लोमजानायावबो बर' समाज सिखाव खावनायावबो बर' समाज बिनि आसार खान्थि दानायनि बिगोमा बर' समाजनि आफादगिरि आदा राजेन बर'खौ फंनैसो गावनि बिबुंथि फिलिंस 5 मिनिटनि गेजेराव फोरमायथिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय इंखं वेलफेयर ससाइटिनि चेयारमेन साहब और मानाव गेदेर बान्था मोनगिरि मैन ऑफ द ईयर नवीन चंद्र मंडल जी और बे मेलावनो नुजाफैनो हानाय चीफ गेस्ट खुलुमलि साहब और पद्मश्री डॉक्टर मंगल सिंह साहब और गासैबो गायसनगिरि चेयारमेन मंगल सिंह बिथां और बाहाय नुजाफैनो हानाय गासैबो मान गोनांसिम आङो आंनि मोजां मोननाय खुलुमनायखौ जासिहरबाय आङो 5 मिनिट समय होदोंबाबो 6 मिनिट होगोन नवीन मंडलखौ आङो व्यक्तिगत भाबै लोगो मोननाय दिननिफ्रायनो बेंगल हादोराव बर' गामिफ्राव 80% बर' गामिखौ आङो बिथांनि लोगो लानानै गिदिंजोब्बाय नवीन मंडल साहबनि दैदेननायावनो बेंगलाव बर' साबजेक्ट लेंगुवेजखौ जानांगौ होननानै सेन्ट्रेल बर' समाजजों समर्थन लानानै बिथांनि दैदेननायावनो प्रथम बेखेवजेनदों आरो बेखेवजेननाय हाबाफारिखौ आंनो मावहैदों 10टा LP स्कुलखौ सानसेयावनो खुलिदों बेनिफ्राय खुलिनानै दिनैसिम 138टा जाबाय बिनिफ्राय बे बर'नि मस्त गिदिर बिबानखौ बिथां मंडल साहेबा राइटार एकाडेमिनि राजेन बसुमतारीनि
सहयोगिताजों दैदेननाय हाबाफारि रायथाइ एकाडेमिनि मावगिरि लिरगिरिफोरखौ लानानै सिलिगुरियावबो केम्प खालामनानै बर' गामि गामि गिदिंनानै बिथांमोना बर'नि सार्भेखौबो खालामदों। बेसेबां जनसंख्या दं, बेसेबां LP स्कुलाव बर' छात्र फरायसुलाफ्रा फरायो, बेबायदिनो बिथांमोनजों थाफानानै नेपाल बर्डार पानि टेंकिनिफ्राय गिदिंनानै बेंगलाव थानाय जेसेबां बर' गामि दं 80% गिदिंनानै नायदिंनो आं सुबिदा मोनबाय। बियो बिथां नवीन मण्डलनिनो दैदेननायाव जादों। ओमफ्राय नर्थ बेंगल इउनिभारसिटियाव बर'नि साबजेक्ट लेंगुवेजजों लोब्बा लाखिनानै गिदिर बर'नि साबजेक्ट लेंगुवेज फोरोंगिरि बर' आइजोफोरनि जेखाइ खबाइ लानानै कालचार मोसानायाबो नर्थ बेंगल इउनिभारसिटियाव बिथाङानो प्रथम जागायजेनदों। इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर ओमफ्राय बिथांमोननि अफिसारफ्रा बुंदों बे नर्थ बेंगल इउनिभारसिटियाव बर'नि कालचारखौ देखायनायाव ना गुरनानै मोसानाय, ना गुरनानै खननाय आरो देमसि गेलेनाय हाबाफारिफोर मोसानाया बेनो गिबिसिन जादों। बिथांमोना होनदों बे बर'नि कालचारखौ दिन्थिनाय आरो साबजेक्ट लेंगुवेज फरायनायफ्रा जेब्लाबो थांनानै थाथों आरो जोंनिफ्राय जों सहयोगिता होगोन होननानै बिथां नवीन मण्डलनि एरेन्जमेन्ट, राजेन बसुमतारी एरेन्जमेन्ट, रायथाइ एकाडेमि आरो बर' समाजनि नाजानायाव एखेबे गोगोमै जाना थांदों। नवीन मण्डला रियेलि असे बास्तब मानसि। बिथाङा खुनु आर्टिफिशियेल सिन्ताधारानि मानसि नङा। जोङो बेंगलाव बहुद बार चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो थांबाय, बहुद बार इडुकेसन मिनिस्टारखौ लोगो हमनो थांबाय, बहुद बार नबान्नआव थांबाय, लोगोबो मोनदों, रायलायदों, नेरानेफोरा खामानिफोरखौ मावदों। ओमफ्राय बिथांमोना होनबावदों जोङो बेंगलाव बर' समाजनि सन्मिलन नङा, बर' महासभानि सन्मिलन खालामनोसै होननानै नेपालनि MP, नेपालनि दैदेनगिरिफोरखौ लेंहरजोबनानै बेंगलनि केबिनेट मिनिस्टारखौ लेंहरजोबनानै महासभाबो साननै खालामदों। जेनाखि महासभायाव गाहाय आलासिया हाग्रामा महिलारिमोन, खाम्फा बरगयारिमोन आरो बिनिफ्राय जोंनि बे साननो गोरों बे लेखा गोरों मानसिया लैहोर बिथांनि दैदेननायावनो बे महासभायाव मोजां रोखोम आलोचना जादों। आरो बेल' नङा, बेनिफ्राय थांनाय बाराव बिथाङा केलकातायावनो खालामथारनोसै, केलकातायावनो नांगौब्ला बे कनफारेन्सनि उनावनो धर्नाबो होनोसै होननानै केलकातायाव गोग्गोम पार्थ सारथि बे इडुकेसन मिनिस्टारखौ थांखिनानै एखे बर' समाजनि कनफारेन्सबो खुंखांबाय। बे नवीन मण्डल साहाबा दिनै जे इंखं वेलफेयार ससाइटिया जे बिथांनो बान्था होदों, बे बान्था होनाया जोबोद मिनिंफुल जादों। आंनो गोबाव समनि आगयनो बिथां राजेन बसुमतारी फन हरदों बे खेबनि मेन अफ द इयार माबाखौ नवीन मण्डलनो होनाय जासिगोनलै आदा, नों मा होनो होनबाय। हाबाब आंनिफ्राय होननांगौआथ' बेनो, नोंथाङा जेनाखि सिद्धान्त लाबाय बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बियो थाबैनो जाफुंथों होननानै बिथाङा खिन्थाहरखादों। बेनिफ्राय थाङै दिनै मोगथाङाव बिथांखौ नुबाय। आंथ' सानदों हल बर' जातिनि बिसय आंनि सिन्ताधारायाव राजेन बसुमतारीनो बयनिख्रुइ बांसिन ससियेल वार्कार। ओंखायनो आङो बे इंखं वेलफेयारनि मिटिङाव फैयोब्ला जेब्लाबो बिथांखौ होनलाङोमोन जे नोंथाङा राजखान्थियाव आगान दासु, नोंथाङा बे ससियेल वार्कखौनो मावनानै समाजनो गिदिर बर' जातिनि गिदिर कन्ट्रिबिउसन होलां। बिदि होननानै बिथांखौ हमथा खालामबोदों। सानसेखालि सिलिगुरिनिफ्राय फैदों, एखेबारे आसार मास, गिलु फालु अखा हादों, गिलु फालु सारअन्थाइ गावदों। बिनिफ्राय बे समाव जों सानबोदों झराव झरैसे
थमाखे आमार मने पड़ेছে अर्थात बिथाङा मटर मटर होमोदों आं जेखि समस्या जामानो आं इंखं टेलिभिजनखौ बानायथारगोनलै आदा होनना बुंदों आं होनदों बिपद आफद जेमनै हक प्राण आं नोंजों थाफाबाय थागोन आरो बे बर' जातिनि टेलिभिजन बानायनायनि हाबाल' नङा जिखुनु बर' जातिनि खामानि मावनायाव बर' समाजनि सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट हिसाबै आं नोंजों थाफाथारगोन होनना बुंदों बेनिफ्राय गमामायैनो सानसेखालि गुवाहाटी हाइकर्टनि सासे गिदिर उकिल साहबखौ लाबोनानै बिथाङा बेवहाय बेखेवफैबाय आरो बेनिफ्रायनो बिनि ससियेल नेटवर्कआ जागायबाय बाख्नायथाव बसुमतारी साहब आरो जों नुदों एकलाय सल'रिनिथि रबीन्द्रनाथ टेगरा होनदों नोंनि आदर्शआ जुदि थांखिया थिगब्ला नों आवगायलांबाय था हारसिंनो आवगायलांबाय था उनाव नोंजों थांफाग्रा मानसिनि अभाब जानाय नङा उनथिं नाहर उनथिं नाहरबा नों बाग्दावगोन खारन नोंखौ समर्थन होनो थाखाय मानसिनि अभाब जाया जेरखम जाजों जों दा नुदों बे बिनि हाबाफारिखौ समर्थन होनो थाखाय खुलन्दै स्वामी साहाबा जेब्लाबो थियारि जाना फैयो डक्टर मंगल सिंह साहाब पद्मश्री डक्टर मंगल सिंह साहाबमोना जेब्लाबो बिथांखौ सहाय खालामफैयो कमलचंद नार्जारी मोना जेरखम दामोदर बसुमतारी आरो गासैबो संगठननि मानसिफोर रायजो राजाफोर इन्टेलेक्चुवेल मानसिखौनो जा साधारन मानसिखौनो जा आरो सेंग्रा सिख्लाफोरखौनो जा बिथांखौ लोब लोब समर्थन होनायखौ नुयो ओंखायनो आं सान्दों राजेन्द्रनाथ बसुमतारी नोंथाङा हाबाफारिखौ मावलांबाय थानांगौ जेबो नोंथाङा नाथाय पलिटिक्सआव आखाइ होनो नाङा पलिटिक्सआव थाङोब्ला नोंथाङा बे खामानिखौ बावलांनानै बे ससियेल वार्कनिफ्राय दोरोदलाङोब्ला नोंथाङा उसुबिदायाव गोलैहैगोन ओंखायनो नोंथाङा बे ससियेल वार्कखौ मावबाय था बर' जातिनि गोग्गोम कन्ट्रिबिउसनखौ नों होनो हागोन जेलानाखि बांलादेशआव बिथांजों थाङो आं नुदों बांलादेशनि बर'फ्रा बे राजेन्द्र बसुमतारीनि सायाव बर' जातियाव जेसेबां दं बथाय बयनिख्रुइ बांसिन राजेन्द्र बसुमतारीखौ मोजां मोनसिनो आरो सहजआव फैयो आं बांलादेशआव खेबब्रैसो थांबाय बहुत लिडारफोरजों थांफाबाय नाथाय राजेन्द्र बसुमतारी कन्ट्रिबिउसनखौ खोब खम मानसिया होनो हायो आङो इण्ड'नेसियावबो बिथांजों थांबाय बिभिन्न देश बिदेश गिदिंबाय नोंथांमोना मिथिगौ राजेन्द्र बसुमतारीनि कन्ट्रिबिउसना अत्यन्त स्ट्रं ओंखायनो बिथाङा बे हाबाफारिखौ मावलांबाय थाथों आं बेखौनो कामना खालामबाय आरो जोबथारनायाव आङो 5 मिनिटनि बारा होनबाय समायखौ एसे बारा लानो थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बिबाय फैगोन दिनाव बिथांमोननि मंगल जाथों आं बेखौनो कामना खालामनानै आंनि बुंनायखौ बे फोजोबबाय बर' समाजनि खामानि मावै 80 बोसोर बैसोनि बारा बाबेनलांबाय आरो जों आसा खालामबावो गासिबो बर' रायजो राजाया बिथांखौ आरो गोबाव सम आरो जोरबावथों बिनि थाखाय जों गासिबो बर' समाजै जानानै बोर सारस्रिहरबाय आरो थुलुंगानाय हरबाय बिनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों दा जोबथानाय बिबुंथिगिरि आं खावलायनो सानदों बिनि उनाव थाग थियारि जानानै थानो थाखाय आङो देंखोगिरि बिथां गोमोथाव बसुमतारीखौ आं खावलायखाबाय दा दिनैनि बे हाबाफारिनि सायाव नोंथांनि फिलिंस 5 मिनिटनि गेजेराव फोरमायथिनानै जोंनि गेजेराव फोरमायथिनो थाखाय आङो खावलायनो सानदों समाज सिबियारि समाज खामानि मावनायनि गेजेरजों सुबुं सिबिग्रा धोरोम फोसावनायनि गेजेरजों सुबुं सिबिग्रा थुनलाइ सोरजिनानै सुबुं सिबिग्रा फादार खलमनाय स्वामी बिथांखौ गावनि मोन्दांथिखौ 5 मिनिटनि गेजेराव फोरमायथिनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय
जेब्ला आं डाक्टर केमेताव बसुमतारीनि सेरजा दामनायखौ खोनादों आंनि साननाया थांबाय पासिराम जागालाव एबा सोदोमस्रि खेराइ डान्सनि देंखोफोरखौ बोनायाव बे गासैबो जों फागैदों बेनिखायनो गोसोखौ मोजां मोनबाय हामबायसै आरोबाव बेजों लोगोसे आं गोबाङैनो आंनिख्रुइ देरसिन गेदेरमाफोर दङ आरो आं बेसेबां समायै नोंसोरखौ आं मिथिया अब्लाबो बिसोरखौ मुंखौ आं लायालानो गासैबोखौबो आं खुलुमो आरो बाख्नायो नोंसोरखौ मानोना नोंथांमोननि गेजेरजों जोंनि बर' हारिया जौगालांदों हामबायो जोंनि फिसाफ्रा फोरोंदों सोलोंदों बेनिखायनो रावनिबो नामखौ लायै आंनि गोसोआव फैनाय खनसे खननै बाथ्राखौ नोंथांमोनसिम दोननो आं लुबैयो बर' थुनलाइ आरो हारिमु सिबिग्रा नोंथांमोन जिगुथाइ सानसारि बर'लेण्ड निउज खौरांनि बोसोरारि खुंथायाव लोगोसे नॉर्थ बेंगल बिथां सिबिनां नवीन चंद्र मंडलनि मैन ऑफ द ईयर मान बावनायाव गाहाय आलासि महरै आंखौ हांख्रायनायनि आफाद दैदेनगिरिफोरखौ आंनि साबायखर थाबाय बयनिख्रुइ सिगां सोरजिगिरि आफाखौ खुलुमहरो आरो बाख्नायो सिजौखौ जेरावबो गायब्लाबो थै रिंगा गोथाङै थायो एवरग्रीन नेवर डाइज ईश्वराबो एवर लिव्स एंड नेवर डाइज गोथां ईश्वरखौ खुलुमग्रा साफ्रोमबो गोथाङै थागोन थै रिंगा बे ईश्वरा जोंनि गेजेराव बाख्नाय जाथों यंकं पब्लिकेशन बिगोमा मानगोनां राजन बसुमतारी आरो यंकं वेलफेयर सोसाइटी नेगाटारि बिथां कमलाकान्त बसुमतारीनो साबायखर होयो लोगोसे मैन ऑफ द ईयर 2022 सिबिनां नवीन चंद्र मंडल नॉर्थ बेंगल जोंनि बर' मिसफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फरायो आरो हामलायथि बावो आं बिजनियाव 10 बोसोर जीसस मेरी स्कूलनि गायसनगिरिमोन बे मुगानिफ्राय दिनैसिम बिथां राजन बसुमतारीनि सोलोंथाइ होनाय गाहाय फरायसालि मास मीडिया कम्युनिकेशन यंकं बर' ससाइटिनि खौरां आरो बर' गेदेरमाफोरनि मान बावनायफोरखौ नुयो बेफोर बाख्नायजाथाव बिथांनि बे हाबाफारिया आबुं जाबाय थाथों बर' हारिखौ सा सानजा जेरावबो नुयो सनवाल कचारिफोरखौ आपार आसामाव तिमासाफोरखौ दिमा हाजंआव मेचिफोरखौ नॉर्थ बेंगलाव लेप्चाफोरखौ सिक्किम दार्जिलिं नेपालाव बरकफोरखौ त्रिपुराव बे अनगायै बांग्लादेश हिल ट्रैकआव आरो आसाम हायेनाव साग्लोबनायखौ नुयो जों बर' थुनलाइ आरो हारिमुनि थाखाय मावनायाव बे मुलुगफोराव थाबैनो मोनदों रुंसारि सिबिनां मणिराम मोसाहारि बार्मा कॉलेजनि रुंसारि रेणु बर' बरुमानि सुकुमार बसुमतारी आरो हरसिंगानि शिशिर कुमार बिसोर थुनलाइ आरो हारिमु सिबिग्रा बिथांमोननि मावनाय दांनायाव सोदोमस्रि हारिमु आफादखौ दादों बर' हारिखौ हादरनि थाखाय दावगानांनायाव जोंबो बे स्पिरिटजों थुलुंगाजों थुनलाइ आरो हारिमुनि थाखाय मावदों गोसो मोदोम जिउ गारनानै बिथांमोन आंनो थुलुंगा आरो आंनो थुनलाइ आरो हारिमुफोरनि
Perangriman Guruman Sadap Bihung Dictionary per Roman or Devanagari Jang Moniramani or Sadam Sri 24 Karai Jang Notation Cassette Dega Sri Health Care Muli Jolanga Herbal Medicine Boro Agar Boro Dance Palm Jisuni Jiv Jarimin Kagam Akutai और लगे से पश्चिम जगलो ये बोरो हरिमु साउथुन सोशियो कल्चरल थिंग सिमिनाय मोहिनी मोहन ब्रह्मो और पितांग मंगल हजारी प्रा बेया बागलादंग बे हवा पारियाव केबांग सुबुंग पर केपचाब गदंगमन बोरोवा गाउनी स्क्रिप्ट कंग गला गियाव और हाहू कमानायाव मुगापरनी राजकांदी गलेनाय को लानान दावहादंग बंगाली असामीज रोमन स्क्रिप्ट और जंग बोरो को लिरदमन पोरयेमन परंगमन बे राव और रावारी परनी काप बोरो हरियाव नंगबाय बोरोवा अलई सिलाई Gedau serau jayeman jabaiman Malini anduaw unnayaw tanangdang ang 1971 now Boro pernikajaraw mauna penaya bijniyaw Gauha hador rauni takai Boro gariya dawa nangjandangman Pinikena jenni tunlai ariharimalo Saga kalaga Sanja Senapaw लेतर पेतर मोहर मुसरी कमानाय हरिको खाउसे कलमन खाये बोरो घरिनी अलासी पोरायनाय मेल कुंगनाय और ना कुरनाय करई मैसानाय दामनाय दन्नाय और दानाय लुनाय कन्नाय जुमनाय ना कुरनाय पिबर सुमैना रोमैना सन्न खाये कैसे को रुंगा गए बोरो पर को पेतांगनान अबुंग कलाइन बे जुगनी बोरो पिसा परनी माउपारी नंग माउनंगवा बिजन लगे से आंग पंबाई गए कोई को वो आंग जे गए अन्य सन्नाया पिनाई को पंबाई और बोरो हरी जौलंगचंग किजंतंग जोबोद जोबोद साबायखर थाबाय बे बैसोआवबो जोंनिसिम नुजाथि फैनानै फंनैसो गावनि मोन्दांथिखौ बिबुंथिनि गेजेरजों फोरमायना होनायनि थाखाय फादार खुलुमनाय सामिनि बिथांनिसिम जोंनि गोरबोनि सिबिनाय आरो बावनायखौ बावहरबाय दा जोबनायनि फारसे आगान सुरबोबाय दा बिनि सिगां सिगां देंखोगिरि सेदानि देंखो रिंखां होग्रा डक्टर गोमोथाव बसुमतारीखौ सेरजानि देंखोनि गुथाल रिंखां होफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बिनि उनावनो थागथियारि जानांगौ भट अफ थेंक्स आरो बे भट अफ थेंक्सखौ होगोन इंखं वेलफेयार ससाइटिनि मानगोनां गाहाय नेहाथारि कमलाकान्त बसुमतारीखौ थागथियारि जानानै थाखानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों
जोबोद जोबोद साबायखर थाबाय सेरजानि देंखोनि गुलथाजों जोंखौ दान्दिसे सम गोजोनग्लायनो थाखाय दानिया साबायखर बावनाय भट अफ थेंक्स बे हाबाफारिखौ मावफुंगोन इंखं वेलफेयार ससाइटिनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त बसुमतारी बिथाङा दिनैनि बे जोंनि मेहेरगोनां जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंजों लेंहरजानाय जे गासै आलासि नोंथांमोन जायफोरा जोंनि डिग्निटारिस हाई प्रफाइलनि आलासिफोर बिथांमोना गाव गावनि समखौ आद्रि खालामनानै जोंनि बे जि हाबाफारि बे हाबाफारियाव एसे गरमावबो जथाबनानै थानानै जाफुंसार होनायनि थाखाय बयनिसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय इंखं वेलफेयार ससाइटि आरो इंखं पाब्लिकेशन फेमिलिया नोंथांमोननि बे हेफाजाबखौ मालाबाबो बावनो हानाय नङा जोङो बे बेलायावनो जोंनिफ्राय मेन अफ द इयार एवार्ड 2022निखौ आवथायनो हानाय मानगेदेर नवीन चंद्र मंडल बिथांनो आरो बिथांनो बे मेन अफ द इयार एवार्डखौ गथायनाय आगोलनि जोंनि मेन अफ द इयारनि एवार्डी मानगेदेर फादार कुलन्दा स्वामी बिथांनिसिम जोंनि गोरबो सिंनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर आरो खुलुमनाय जासिबाय आरो जोंनि गेजेराव दंबावो डिग्निटारिस मानगेदेर पद्मश्री डॉक्टर मंगल सिंह हाजवारी बेनिफ्राय जोंनि बिजनी हालामनि आगु एमएलए मानगेदेर कमल सिंह नार्जारी आरो बिनु बायदेव आदा सन्तला आदा सारदा आदा सभाराम बिथां रन्जित गासैनोबो आरो जोंहा बड' राइटार्स एकाडेमिनि गाहाय नेहाथारि मानगेदेर आनन्दराम औवारियाबो गावनि देहानि हालोदखौ दोनथ'नानैबाबो जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननो बयनोबो जोंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावबाय आरो जोबथारनायाव जोंहा साबायखर बावनो दङ जे जोंनि जे हांख्रायनाय बे हांख्रायनायखौ बे उन्दै फिसाखौ लानानै नवजितनि बिमाया जोंनि हाबाफारियाव हाथा हामा नुजाफैदों जोंनि बे इसेल' बरायनायखौ नाजावनो थाखाय बिथाङा फिसाखौ लानानै खारबोनायनि थाखाय बिथांनिसिम आरो बिनि फिसा नवजितनिसिम जोङो जोबोद जोबोद साबायखर बावबाय मोजां मोननाय थाबाय आरो
जोबथारनायाव इंखं पाब्लिकेशन्सनि जि फेमिलिसनि सोद्रोमाफोर बीएड कलेजनि प्रिन्सिपाल मानगेदेर बिश्वास आरो मानगेदेर फोरोंगिरि आरो फरायसा नोंथांमोननो जोंनि गोरबो सिंनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावबाय आरो दिनैनि बे जि हाबाफारि साबायखर बावनाय बेखौ एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों। बेलासे समनि बयनिसिमबो सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि 19 जोनोम सान बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय होननानै जों फोसावबाय खुलुमबाय। दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि। बे हाबाफारियाव दं लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि मिनिहां माहां नायहरसि नायहरसि गाबहां माहां मोदै गसि गसि थाबायहां माहां आंजों फैसि फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथा हरनो हाबावनो नोंखौ रजे
गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे सोर रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे सोर रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे सोर रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 आंहाबो नोंखौनो जरा अनलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
बुंनाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया अ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दखना जोमग्रा अ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा गाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला
नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा ओनसोला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा याहा ओनसोला दाजांगिला आजलि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया ला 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 नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा याहा ओनसोला दाजांगिला महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा बेसेबा रंजासुला जायखौ आं मोजां मोनो जायनि अननाय मोनदों आं बिनिफ्राय आंहा सोर थानो नोंनो सिगां नोंनो जोबथा जायखौ आं गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो
हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो बावनो नाजाब्लाबो बावनो हाया खाफालनि लिरनाया नोंजोंनो खोमा जानो हागौ बेखायनो जरायलायदों गोरोबलायदों आथा खिथा गोसोआ जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम हे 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 हो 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
गैया गावनि आथिङाव गसंनो हाया अ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो दासि दासि आदा जेंगा दासि हाबा लानायखौ जेंगा दासि जुलिनि उनावबो मोनदा खाफाला गेवनानै फैयो हायाना जुलिनि उनावबो मोनदा खाफाला गेवनानै फैयो अ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दैज्लां थांबाय मेसें थांबाय बैफोरा एरैनो बारग'लांबाय बैसोरा होलां दिहोहोलां जाबायसो नामाहाय जुलि जानायखौ गैया माथो दिनैसिमबो आंखौ नायफैनायनि बिबानथिंथे खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा अ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो उन सिगां साननायफोरखौ दालाबोथारसै आदा बैसो बारबोला रायजो जानाया मिलौहाब जाया हायाना बैसो बारबोला रायजो जानाया मिलौहाब जाया हाय अ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय अ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो बुजिनाय नङा नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो हमदांनो हाया नोंखौ नङाब्ला आंनि जिउआ थांना थानो हानाय नङा दाबोनो नोंखौनो मोजां मोनो मिहिलांनाय गोसो जेब्लाबो बावनो हाया नोजोर नांनाय मेगन जेब्लाबो नागार हाया सिमा गैयै नोंखौ हास्थायो नोंखौ मोनाब्ला आं सानो थैनायनिफ्राय जेबो साबसिन जाया दायनिगिरिया आं जागोन बेवहाय नोंहा गोरोन्थि गैया रुगुं गैयै लैथोआव नोंखौ गोजौआव लांहोनो आं साना दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो
मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना दानफायाव खेफा खौरां बिलाइ हरगोन आं गेजेराव गोरोन्थिफोर जायोबोला निमाहा होनांगोन बिनानाव नों आंखौ बोरैबा मोनो गोसोआ आंनि बोदोर जायो जोहोलावनि खौरां लाहैनो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया सोरबा अनसुलानि आखाइनिफ्राय मोनबाय आं जोहोलावनि गोरोन्थिनि लाइजाम सानस'नो हाया जायो आंनि बावलि गोसोआ गोरोन्थिया आइ आफामोननि मास्टार डिग्रीनि खाफालाव लिरनाय थायाबोला बबाव मोननो बिब्दिनो अबथिरा एरायलाङो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया हारानि रायजो राजाफोरखौ साखि दोननानै 5 बोसोरनि रादाय खानानै जालांबाय आसामनि जुलिया नोंनि आरो नखरनि गासैनिबो
जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनायाव
अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गाबहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआ दि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा उन सिगांनि बाथ्रा गैया उन सिगांनि बाथ्रा गैया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव अनजालि अनजालि रना गावनिखौ नै आंनो नांखायाबो अनजालि बिब्दिब्ला नै आं दा नागिरनानै थांसै गुमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो गुमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारा मानो गाबखो नों हब्रा हब्रा मानो गाबखो नों हब्रा हब्रा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव
दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दं बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि मिनिहां माहां नायहरसि गाबहां माहां मोदै गसि थाबायहां माहां आंजों फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि
लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाला नोंखौनो गोसो थोबाय गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा Bye.
खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा ओनसोला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा ओनसोला दाजांगिला
हाजोनि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया नोंनि महरा गेवलांखु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा अनसुला दाजांगिल महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा बेसेबा रंजासुला जायखौ आं मोजां मोनो जायनि अननाय मोनदों आं बिनिफ्राय आंहा सोर थानो नोंनो सिगां नोंनो जोबथा जायखौ आं गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो
गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम हे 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 हो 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दखना जोमग्रा सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो बुजिनाय नङा नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो हमदांनो हाया नोंखौ नङाब्ला आंनि जिउआ थांना थानो हानाय नङा दाबोनो नोंखौनो मोजां मोनो मिहिलांनाय गोसो जेब्लाबो बावनो हाया नोजोर नांनाय मेगन जेब्लाबो नागार हाया सिमा गैयै नोंखौ नोंखौ मोनाब्ला आं सानो थैनायनिफ्राय जेबो साबसिन जाया दायनिगिरिया आं जागोन बेवहाय नोंहा गोरोन्थि गैया रुगुं गैयै लैथोआव नोंखौ गोजौआव लांहोनो आं साना दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो
आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना दानफायाव खेफा खौरां बिलाइ हरगोन आं गेजेराव गोरोन्थिफोर जायोबोला निमाहा होनांगोन बिनानाव नों आंखौ बोरैबा मोनो गोसोआ आंनि बोदोर जायो जोहोलावनि खौरां लाहैनो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया सोरबा अनसुनानै आखाइनिफ्राय मोनबाय आं जोहोलावनि गोरोन्थिनि लाइजाम सानस'नो हाया जायो आंनि बावलि गोसोआ गोरोन्थिया आइ आफामोननि मास्टार डिग्रीनि खाफालाव लिरनाय थायाबोला बबाव मोननो बिब्दिनो अबथिरा एरायलाङो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया हारानि रायजो राजाफोरखौ साखि दोननानै 5 बोसोरनि रादाय खानानै जालांबाय आसामनि जुलिया नोंनि आरो नखरनि
गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनायाव
अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गाबहां मिनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआ दि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा उन सिगांनि बाथ्रा गैया उन सिगांनि बाथ्रा गैया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव अनजालि अनजालि रना गावनि गथौ नै आंनो नांखायाबो अनजालि बिब्दिब्ला नै आं दानो गारान थांसै उमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो उमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारा मानो गावखौ नों हब्रा हब्रा मानो गावखौ नों हब्रा हब्रा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दं
एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि मिनिहां माहां नायहरसि गाबहां माहां मोदै गसि थाबायहां माहां आंजों फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि
गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाला नोंखौनो गोसो थोबाय गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव
बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंनि महरा गेवलां गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा अनसुला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलां गलाप बिबार नोंनि महरा अनसुला दाजांगिला आजलि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया नोंनि महरा गेवलां गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा अनसुला दाजांगिला महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा बेसेबा
गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो बावनो नाजाब्लाबो बावनो हाया खाफालनि लिरनाया नोंजोंनो खोमा जानो हागौ आं गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय गाम्बारि बिलोनि समायना
सिख्ला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया अ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो समायना सिख्ला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा अ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो समायना सिख्ला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 गाम्बारि बिलोनि समायना सिख्ला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो बुजिनाय नङा नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो हमदांनो हाया नोंखौ नङाब्ला आंनि जिउआ थांना थानो हानाय नङा दाबोनो नोंखौनो मोजां मोनो मिहिलांनाय गोसो जेब्लाबो बावनो हाया नोजोर नांनाय मेगन जेब्लाबो नागार हाया सिमा गैयै नोंखौ नोंखौ मोनाब्ला आं सानो थैनायनिफ्राय जेबो साबसिन जाया दायनिगिरिया आं जागोन बेवहाय नोंहा गोरोन्थि गैया रुगुं गैयै लैथोआव नोंखौ गोजौआव लांहोनो आं साना दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो
आंजों गोसो गोरोबलायनाया हारानि रायजो राजाफोरखौ हारानि रायजो राजाफोरखौ साखि दोननानै बा बोसोरनि रादाय खानानै जालांबाय आसामनि जुलिया नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना